खुलुमबाय गाइसमोन। फैबाय थानाय बैसागु फोरबोआथ' सफैगासिनो दङ, बारा गोबाव गैथारला। गिबियावनो बरायग्रोनाय थाबाय। बैसागु फोरबोआव बयबो आलो गोजोनै रंजा बाजायै खुसियै रंजानो हाथों, गोसो गोरबो गासिबो मोजाङै थानो हाथों, लोमजानाय साजानाय बयबो दाजाथों, संसारनि बेमार आजारफ्रा दा साग्लोबफैथों, बेखौनो इसोरनाव आङो आरज गाबज्रिनाय थाबाय बयनिसिमबो नि थाखाय। आं मैया खोथा होनाय बायदिनो नोंथांमोननि सेराव दोंसे खन्थाइ लानानै नुजाथिफैबावलायबाय। गिबियावनो निमाहा बिग्रोखानाय थाबाय। खन्थाइयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै। दिनैनि खन्थाइनि मुङा जाहैबाय बिजामादैखौ जंखायनाय। बिजामादैखौ जंखायनाय। बिलो बुदांनि ना खावै, अ अजय ना खावै, जोंनि जावैसोआ रावै बावै, आदै थिलाला आय' नोंजामादैया, गन्थं जंजिर जिर, आयै नोंजामादैया, नायनोबोला नायफै आयै जुमाय लानानै, नायनोबोला नायफै आयै नोंजामादैखौ, बाथानि सेन सनसोरा, जावैसो आबोरा, जावैसो आब्रानि माइ गायनाया जोसा माइब्राहाय जोसा माइब्रा, बार सिउ सिउ बारदों, फेरेंगा लान्जाय मोसादों, औवा बिजौ देमग्लायदों, आय' जावैसो सेंग्रा हागादै बहरा, हाजो खर'नि आयै दै रौ रौ, जोंनि जावैसोआ गुस्थि जारौ रौ, हाजो खर'नि दै रा रा, जोंनि जावैसोनि गामसाया जिरा रा, नोलो बारिनि दाउब' गोलोन्दा, जोंनि जावैसोआ उदै गोलोन्दा। बेखिनियानो खन्थाइया। बिजामादै जंखायनाय खन्थाइखौ नोंथांमोननो ससे फरायनानै खोन्थाबाय। माबायदि मोनदों मोनाखै अननानै फोरमायहरगोन आं मिजिंथिनाय थाबाय। आरो लोगोसे आंनि बे चेनेलाव सोरबाफोर गोदानै दंफैबायोबा सापर्ट खालामनांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। बेखिनिखौनो नोंथांमोननि सेराव खन्थाइ आवरायनानै फोरमायनाय थाबाय। गोजोन्थों रायजोफोर।